ना जिउआव सोरखौबा हास्थायदोंमोन, ना मानिबा दुखु दंमोन। नाथाय सासे लोगोरि मोनबाय आरो गासै दुखुखौनो बिनिफ्राय मोनबाय। माब्लाबा माब्लाबा निमाहा बिबाबो जेबो मुलाम्फा जाया। जाय बाथ्राया गोसोआव नाङो बे बाथ्राया नांखायोआनो। खायसे सोमोन्दोआ भारा न' बादि जायो, जायखौ नों जेसेबां साजाया मानो, नाथाय बेयो माब्लाबाबो नोंनि जाया। बै समावबोमोन, दाबो दं आरो अरायसम थागोन नोंखौ मोजां मोननाया। बिजाब फरायनाय नङा नोंखौ आंनि मोजां मोननाया, जाय जोबनानै फैगोन। मोजां मोननाय आरो फिनजारिनि दाउ मोननैखौबो उदां हगारना हो। बेयो फैफिनोब्ला नोंनि, आरो जुदि फैफिना बेयो नोंनि माब्लाबाबो नंखायानोमोन। मोजां मोननोना अब्ला गोसोजों मोजां मोन, नोंनि मुद सानथाइजों दा मोजां मोन। गोनांथि नङादि गासैबो सोमोन्दोआनो मोजां मोननायनि नागारनायजों जोबनानै थांनो। खायसे सोमोन्दोखौ सोरनिबा सुखु गोजोननि थाखायबो सिफायनांगौ जायो। मानसिफोरा बुङोदि मोजां गोसोनि मानसिफोरा अरायबो सुखु गोजोनै थायो, नाथाय सासे मोजां गोसोनि मानसिया जेब्लायबो दुखु होजायो, मानोना बियो नोरोम गुबुनजों मोजां आखुनि हास्थायनाय थायो। सोरनिबा रागा जोंनायखौ बिनि नेवसिनाय दासान, मानोना नोंनि थाखाय रागा जायो बैबादि मानसियासो जाय नोंनि थाखाय जेब्लायबो मोजां सानो। सोमोन्दोआ जोबोर गोरलै बुस्थु, जायखौ रावनिफ्रायबो दा हास्थाय, मानोना गोबां खम मानसियासो गोसोनि थार मोजां मोननायखौ बुजियो। गोबां दुखु जायो जेब्ला बै मानसिया नोंखौ नागारनानै थाङो, जायनि थाखाय नों सारा मुलुगखौनो नागारदोंमोन।